खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना नायगासिनो आंनि जायखिजाया ब्लग। थ'दो बिदिब्ला नायलांबाय थादो। वाव वा मोनामबाय माथो खांख्राइबो ना फिसाया। ओइ नै दै फैदो, ओइनि दै ओइनि थेना लायग्रो। नाया दोङो रखम नाया। साम' गैया साम'? Iku boleh na laram na. Ini kenapa? Ma mungkin wamba. Ini kenapa boleh na? Iku. खुसिया मोनगोन आं खुसिया मोजां नाय हाब्रुखौ जावला जावला नायबानो मोनगोन इनि खोनाखौ बोखारनो ओइ नै नै बा फुंनि नास्ता ओइ खांख्राइ खांख्राइ ini nih baik oh bio mana kayak खांख्राइ फिसा ओइ नै इथिंबो दै फैदो खोमा माथो माथिंनिफ्राय फैदो बे ini bisti oh दै फैदो नै थेनाल थेना बे बन्द जाबाय खांख्राइ दोङो बे ना मायाव मा मोनगोन होमबा Oke, namun dan nama nak kayak macam permainan le, bang. Munda. Siapa munda mana kayak? Kita munda. Oi, boh, ciga nih. Ciga nih mah. Amdani na. Woi, ya karbi dah. Buat mas pasi na? Amdani. Amdani. Oh, dana ngari ya papri pa. Jual baik boleh kayak kaise. थ' नोंथांमोना मालिकनि खुगानिफ्राय खोनाखाबाय नाखौ मोनदोनो गोबाङै बिदिबा जों नायलांबाय थानि मोनमारदोना बिस्ति नायनि बा ओइनि बेयावबो दङ माथो बरिया बरिया नाखौलाय मोनमारदो नोंथांमोना नुखाबाय दा इनि बैथिं नागिरनो दंबावो बिथां बिस्तिरामासो मोजाङै हमनानै हमजोबनो हागोन ना हाया मिथिया हमजोबनो हागोन ना अखा हाना होबालाय अखा हाया अखा हाबाबो हमगोन ओइनि अखा हायां हायां जादों बिथां बिस्तिरामा मालाय फुंनि नास्ता बनायफैदों फुंनि नास्ता फुङाव जानो थाखाय बिथाङा सानजौफुआव जाया फुङाव जागोननो दा फुङाव दा ओंखायनो
इमारजेन्सि सारफैदो आरो बिथाङाबो साख्रि मावो बिथाङा हमगार्डआव बिथाङा दा डिउटिया थाङिनि सिगाङावनो नाखौ सारफैग्रोदो आरो बिस्ति नोंनि साख्रिया मामोनलाय हमगार्डमोन नामा हमगार्ड अ बेलेग डेन्जार आरो राइफलनि गुलिखौ खैथा मोनोमोन बहुद हिसाब खालामनो हायो ना हाया ओइ तेते हिसाब खालामनायबा खिथानो हागौमोन ना दिन खाट्रा जालाङो नामा बाकस खायबौ কোনো কথা নাই না সামু গিলানো খাব না নাই অষ্টমী আহি আছে না তুমিলা বাংলা জানি না নাই সব জানে না ওহো নষ্ট হইব मोजां हम आरो बै मोनसेखौ सारा ओइ बे अ नैबेनो थोगोन ना फुंनि नास्ता होलायदो नैनि मागुर फिसा बिस्ति मागुर फिसा नैनि बिथाङाबो दासान्दि सिंगेलसो सोरबाफोर लानो गोसोबा लाजायो ना मा बुङो बिस्ति सोरबाफोर गोसोथोदोबा थोदो होनना बुंहरखा होनना बुं नङाबा गैया दावदै गला दाबो बोरायाखै दाबो सेंग्रायैनो दोङो बिथाङाबो हाबा जायाखै नङाना इनि बेयावनोमोनलै इनि अ नायलाय थानोबो हागौ ini kangkre lagaw sen sabaथ' नाङोमोन ना खुसिया बिस्ति ओइनिथिं खुसिया माबानाय ओइनि स्लिमथार ओइनि मोजां ओइ खारबाय सिन्थाय इया बाकसथु इखौ मोजां बोखार मिनियावनो बोखारलाय मोजां नाय
बोरियाव लागि बोख्रांबाय अ सिं सालायलाय नामा बे माबायाव हुमगार्डनि साख्रिया ट्रेनिंआ मा रोखोम जायो डेन्जार ना बारला बारलि हैनो होआ ओइस डेन्जार ना नोंथाङा बेसे सनाव हाबा जागोन बट सन दोङो ना नै खांख्राया ओइनि नास्रिनाया थांबाय महा थांनो बिसोर ना नैयाव थांबाय खुसिया दोङो नामा ओइ नै गलांबाय खिथुथिं ओइ नै एब्रायबाय ओइ नै इयाव गोदोरानो ओइनि मासेबाव नै नियाव मासे आरो इनियाव मासे ओइनि खोनाव आरो फायबाव ओइनि खोनाव मोनाखै इयावनो इनि खोनावलै मोनबाय आरे गोदोरमोन इखोनो नायलाय आरे मोनबाय नङा नास्रिनायानो निफ्राय गलांदो आं नुदों आरो नियाव मासे इखोनो माबालाय गोदोर मोनबाय अ मोनबाय ओइनि मासेबाव ओइनि अ खनबाव ओइलाय मोनबायानो थादों माथो लागाव होद मालै खांख्राय हा खुसिया ओइलाय बेखौनो गिनाय कुकुर जातिया गिखुनु खांदो नामा ओइ नै इथिं मा दोङो इथिं नागिर नै इखौ खनाव नै अन्थाइखौ बोखार नायलाय गैला अ अन्थाइखौ बोखार साला साला गैला आइखौ नायलाय एबार आइनियाव ओंखारबाय थादों खांख्राया नै बिस्ति नियाव नाय ओइनि दोङो ओइनि खांख्राया बिस्ति बा हाथायखौ खिनालाय दे नाय इयाव गैला गाटा गैला अबे खुसिया दंमोनदां इल'ना नाय नि टेस्ट थानो हागौलै नि मोनसेयाव नायलाय ओइ खांख्राया नै खनाखैलै आंसो दांदोंमोन इखौ नै नाय खन'ना नाय दोङो बायदि मोनदां बिस्तिनियाव दैया बुरजा जालायबायलै सारलायदो अंखा फिसा हरदो नामा हा अंख्रिमा सोरबाफोर सिख्लाया बिजों फैबाला ना सारै जागोन नङा होमबा बिस्ति जागोन ना जाया आरामै दोनगोन मालाय सोरबाफोर सिख्लाया फैबा बिजों नायाबो नुवाखै मालाय बेयाव मोनबाय आरो बै नैबेयावबो दं ओइ नै एब्रिबावबाय
नुवाखै नोङो हा दा मेगना नुवाखै नोङो फुंनि बारा मा बारमोन बिस्ति फुङाव बेरखौ मासि लोगो मोनबोला गाहाम जायो आरो खोमाय थादो भिडिअ बनायदो आइसि भिडिअ बनायदो आरो मा गोसोखाङो फुंनि गोजोन बारदो फुंनि गोजोन बारा बहुत डेन्जाराव थायो मानसिफोरखौ मारखौ मा खालामनांगौ उस खालामनांगौ बहुत डेन्जारलै नांगैया बेसे मोनदो नङाना लंला लंलि गोलाव गोलाव खम गैया बे साला दे लोगो फंनैसो मोनबाय र' बाङाय आरो बाङाय मोनबाला बरिया जायो होगासिनो नोङो खारनायनि ha ini bisti mana sinta kama ini kangkraman belandring dia lagi nih ubah Fajati Markum jai kisle bangai kangkrai oh kremnya jago salah buat boleh go danggoro ro sob jajugo na jayakhai aidung bawo नोंसोर सारगन नैबे सोरानि नोंसोरनि अ ini malah bistiयानो फुंनि नास्ता बानायफैदो नङाना बिस्ति रेगुलार potas ini kangkrai ini bisti ini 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 natsuna balok ini oh बेयाव दंखायो खुसिया बिस्ते दै खांख्राइसो ini dia buza जालायबाय सारलायदो बावगार हाबनानै ना मा होनदो बिस्ति गारिया भैरबकुन्द होनदों थांनो मोनगोन जोंनियाव मुवा थेख्लामुनि जागायावलै ini खांख्राइ ini salah suara ini yuk daukho मोनबाय ना
laga oh gata dengan kau ini. Ini dah kulang deh ini ongkar budak. Ini. Nih usut. Le. Otak. Mana sih? Sini apa? Ini garu nih bay. Aku dah. Hargan beda. Bul apa? Aku sebuah rekor kesini lelang bay. Bul apa oleh? Này lại bác có xong khẩn được không? Ô gắt ra đừng con nọ. Ấy này gắt à con nọ. Xe đừng đằng đây. Oleh sih. Papa. Mandi mana kau? Iya. Natu nang mulai sih. Natu na. Ini karang ulang lagi bayar. Ni keren nih. Ai tinggi siapa yang ada? Keren nih silang. Ngang nal lagi bayar. Ngang. Gila cengah. Salah. Si goyang. Lagai sebenarnya pak. Ayo salah. Gila. Saya sih. Iya. Ini masih ini. Nih. Iya berada. Yeah. Oh, Windro. Nasi pagla. Wes sandung kerbai. Ber mensigan. Nah, kutu pakai bukti asih. Sintoina kurbe. Ana asih sintoina kurbe. Kalau mau ke kampung di Palau gue. Lagi. Ini habis di kangkring ongkar udah. Ini yuk. Ini yuk sih. Yuk. Mana? Keren juga. Ini natur ini. So नोंथांमोना भिडिअखौ नायना बोरै मोनखो कमेन्टआव लिरहरबानो जाबाय लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो नंगौ नङा बिस्टे आंनि मा होनो जायखिजाया चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो होनना बुंलाय देलाय खालामना हो आरो शेयार खालामना हो कमेन्टआव बुंहर माबायदि मोनखो कमेन्टआव हामहर माबायदि मोनखो मोजां मोनदों ना हामा मोनदों नांनि ना सारनायखौ गाज्रि मोनदों बे बुंनो खिथा दानो Eilah daso asolखौ मोनदो नोंथाङा बे नाखौ मोननानै बोरै मोनखो गोसोखो बरिया नांबाय बरिया माबायदि बरिया एकदम थेंक्स लट जाबाय थेंक्स लट बाप्पा इंलिसबो रोंलायलाङो माथो नोंना इंलिस हानांगौ आजिखालि इंलिस गैयाबा खामानि जाया नामा ini Isti masih uplina dong ini hacara ini masih uplina dong mobile si bisa nuya geder nong amba Isti nungta bikobo menani mabai nang do guzun nang do na ang no bato mun lama nang ini natur ini
ना फुनफ्रा मोजां नाय खामा बिलाय मोजां सु बारगोन नायनि बाय देलाय सिलाय बरिया ना बरिया मा नोंथाङा मादो जागोन बेखौ मेस तादो जागोन आरो हाथोदो जागोन लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लेट्स गो